खुलुमबाय स्टुडियाव आंकिलिकां ब्रह्म बेंटल डलफिन क्लाब आरो लाइब्रेरिया रुंसारि आइजाक नार्जारि गोसोखां क्रिकेट बादायलायनाय बानजायनाया दिनै थुंगेबाय। EM अमर बसुमतारिनि हेफाजाबजों बेंटल डलफिन क्लाब आरो लाइब्रेरिया बेंटलनि जांख्रिखां फोथाराव 24 जानुवारिनिफ्राय रुंसारि आइजाक नार्जारि गोसोखां क्रिकेट बादायलायनाय बानजायनाया मोजाङैनो दिनै थुंगेबाय, जेराव गोबां क्लाबनिफ्राय बाहागो लाफैनानै मालि बिथानि सिनायथि जेसेआ रानार्स आपनि बान्था ट्रफी आरो 30,000 रांखौ मोननो हायो। बेराफारसे कदमतलीनि इलाइट जेसेआ देरहानानै ट्रफीजों लोगोसे 50,000 रांखौ मोननो हायो। EM अमर बसुमतारिया बे ओनसोलाव क्रिकेट गेलेनायखौ थुलुंगा होनो बे खेलाखौ जाफुंसार होदों। मदद खालामनानै मोजाङैनो जाफुंनायखौ नुबाय आरो फैगौ समाव साबसिनै खुंफुंगोनबो होनबावो। कमिटियाबो बादायलायनायाव मोनफ्रोमबो हानजाया गोख्रोङै बाहागो लायो, लोगोसे फैगौ समाव गुबुन गुबुन बादायलायनाय खेलाबो बानजायनो थिरांथा लायो। कमिटिनिफ्राय EM अमर बसुमतारिनिसिम साबायखर बावो हेफाजाबनि थाखाय। जोबोद गोजोननाय फोरमायदों बयनिसिमबो। दिनै बे बेंटल जांख्रिखां फोथाराव मोनसे क्रिकेट मेच लेड आइजाक नार्जारिनि मुङाव लानाय जादों आरो बेखौ डलफिन क्लाबा बेखौ दैदेननाय जादों। जोबोर मोजां खेल जादों आरो दिनै बे फाइनालमोन आरो बेयाव जोङो नुदों जे क्रिकेटखौ माने जोंनि ओनसोलाव गुरुत्थ' होनायखौ जों बारा नुवाखै, खिन्थु बेखौ आं गोबाव सिन्था खालामनानै जोंनि बे ओनसोलाव बे क्रिकेटनि गेलेनाय मोनसे स्पिरिटखौ बोखांनो हायो नामा, बे मोनसे थांखिजों आं बेखौ फुलि स्पन्सर खालामनानै गोबां टिम 16था टिम बेहाय जइनिं जाफैदों। जोबोर मोजां खेल जादों। आं दिनै बुजिनो मोनबाय जे जोंनि ओनसोलाव क्रिकेटनि जेनोखि गेलेनायनि स्पिरिट बे खमाखै, खिन्थु जेरावबो माखासे प्लेटफर्म गैयिनि थाखाय बेवहाय जोङो एसे खमखौ नुबाय थादों। फुटबला बांसिन जायगा लादों। दा बे हिसाबै दिनै आं नुबाय आरो फोथायनाय थाबाय जे दिनै जिखिनि उइनार जादों आरो रानार्स आप जादों बे ओनसोला बे क्लाबा खुब गोथौ आरो गोजान जायगानि, जेरै मालि बिथा बेफोरबायदियाव जों मिथिनो बा जों खोनानो मोनाखैमोन जे बेहायबो क्रिकेट गेलेनानै जे मानसिफ्रा दिनैहाय दंगासिनो दङ। आरो खोदोमतली बे आंनि खाथियावनो, दा बेफोराव जों अभार एस्टिमेट खालामोमोन। जों नुबाय दिनै गोबां मोजां मोजां प्लेयाराबो दङ आरो गेलेनायनि मोनसे स्पिरिटआ दङ। दा बेनिखायनो बे मोनसे थांखिजों जोंनि ओनसोलाव जेथिया बलाबो थांबाय थादों, भलिबल थांबाय थादों, काराटे बेबायदिनो गोबां सना आरो गल्ड मेडेल लानानै जोंनि बिटिआरखौ नाम खालामनानै लानानै फैदों। थिग बेबायदिनो जोंनि बे ओनसोलावबो क्रिकेटआबो समान समान जायगा मोनगोन आरो समान जायगा मोनथों आरो मोनसे जोंनि बे ओनसोलाव ढौ फैथों होननानै आं बेखौ सानानै बेखौ गावनो बेखौ अर्गानाइज खालामहोनाय जादों। आरो बेनि मुंखौ देग्लाय जोङो फार्स्ट ओरैनो राफलि जों खालामग्रोनाय जादों आरो जोंनि ओनसोलाव सासे रिनाउन आरो वेल नन जोंनि बे ओनसोलावहाय सासे टिचार्स दंमोन, आइजाक नार्जारि बिथां, बेनि मुङाव होनाय जादों। निस्सय आसा खालामो फैगोन बोसोराव बे खेला मोजाङै मोजां साबसिनै जागोनखौ जोङो आसा खालामदों। आरो गोबां जोङो दिनै पार्टिसिपेन्टस जायफोरा क्लाबफ्रा दिनैहाय फैनो हायाखैमोन बिसोर बुंहरदों दि जोंबो थांगौमोन, खिन्थु सर्ट टार्म जाबाय आरो एग्जामनि माखासे खोथा थाबाय होननानै जइन लाफैनो हायाखै। नेक्स्ट इयाराव आं आसा खालामदों बेनिफ्राय एकदम गरजियास एसे प्रग्राम जागोन, साबसिनै जागोन आरो पार्टिसिपेन्टसफ्राबो बांसिन जागोन। आरो जेनोखि जोंनि बे ओनसोलाव मोजाङानो दोहौ दङ। बेंटल ओनसोलावथ' क्रिकेटआ आवगायनिफ्रायनो गेलेबाय थायो, खिन्थु माखासे समनि गेजेराव बेखौ आं नुनो मोनाखिसैमोन आरो। दा बेखौ आं सब समाय बे लामाजों थांबाय थायो, जोंनि फिल्डआव गोदो बेहाय गेलेयोमोन, दा मा गेलेला। दा बेखौ नुनानै आसा खालामदों फैगोन बोसोराव गोबां एक्टिभ रल लानानै बिथांमोना आरो खुंबावगोन। आं बेखौहाय एकदम नुहुरदों आरो मोजां मोनदों आरो। मोनसे राजखान्थियारि सोंथि, डिप्युटि खाम्फाफुर गेरेया गावनि इउपिएफ हान्जानिफ्राय रिजाइनेसन लाबाय सार, दायो इउपिपिएल लिगआव हाबनायनि माबाफोर खौरां मोनदों? बेखौथ' मैया नुदों ससियेल मिडियाआव, फेसबुकाव नुदों बिथांनि जेनोखि रेजिगनेसन लेटार बेखौथ' नुदों। सानदों सिङाव मा जानानै दं बेखौ जोंबो सिन्था खालामदों। निस्सय नोंथां सोंनाय बायदि जेरैहाय जोंनि दलाव फैयोब्ला जोंथ' मस्ट वेलकाम, जोंहा अपेन दरा बयहाबो दंखायो, बयनि थाखायबो खुला। आरो
बेयाव बयबो फैनानै मावनो हागोन आरो रायजो राजाखौ सिबिनो हागोन जों मस्ट वेलकाम जुदि जोंनि पार्टियाव फैयोब्ला आं सिगांनो बिथांखौ वेलकाम खालामग्रोबाय आरो आसा खालामदों जेनेबा जिनोखि दल बिथाङा ओंखारबोदों आरो गोबां मानसिफ्रानो फैबाय आरो फैगासिनोबो दं निश्चय लास्ट मुहूर्त समाव मा जागोन बे समासो खोन्थासिगोन बेखौथ' जों इन्टारनेल गावसोरनि इन्टारनेल कनफ्लिक्ट थानो हागौ बेखौथ' जों डाइरेक्टलि बे पार्टियाव गैयै हिसाबै जों बेखौ बुंनो हानाय नङा जिखुनु जा जों नुदों जे गार्जेनजों गार्जेन जुदि थिग नङाब्ला गथ'फ्रा खारखायो बिनि सिगांबो गोबां गथ'फ्रा खारबाय मोनसे न'खराव गार्जेना जेनेबा हौवा हिन्जाव नांलायबाय थायोबो गथ'फ्रा दिल्ली बम्बे खारखायो निश्चय गार्जेननि गेजेराव बेफोरबायदि कनफ्लिक्टआ जादों आरो माबा मोनसे आइडिय'लजिकेल डिफारेन्सबो जानो हागौ बेनि थाखाय बिथाङा कम्फर्टेबल मोनाखै बिथांजों मावजाबनो जेनाखि दानि आवगोलनि हाग्रामा बिथांजों बेनि थाखायनो बिथाङा गोदान लामा लादों होननानै आं सानो 7 थारिखआव जयनिं जायोब्ला आं दहायनो बुंखाबाय मस्ट वेलकाम आरो जों वेलकाम खालामगोन बेखौ नेनानै दं आरो जों जयै खामानि मावगोन धन्यवाद जासिছোঁ আমাৰ নিউজ চেনেল সকলক আমি খেলা আৰম্ভ কৰিছোঁ 2024 পৰা 24 জানুৱাৰীৰ পৰা খেলা আৰম্ভ কৰিছোঁ আজি ফেব্ৰুৱাৰী 3 তাৰিখত আমাৰ অন্তিম খেল আছিল ফাইনেল খেল আছিল আমাৰ কদমতলী ভাৰ্চেছ মালিভিটা আৰু কদমতলীয়ে উইনাৰ হৈছে আমি আমাৰ ডলফিন ক্লাবৰ সৌজন্যত আমাৰ চৰাইগড়া ছাৰৰ মানে ফাইনান্সাৰত আমাৰ ছাৰ আইজাক মেমৰিয়েল ট্ৰফি আমি ইয়াত খেল অনুষ্ঠান কৰিছিলোঁ দুটা টিমৰো আজি ফাইনেল খেল ভাল হৈছে আৰু প্ৰত্যেকটা টিমে ভাল পাৰ্টিচিপেট কৰিছে বল ক্ৰিকেট বলে মানে ক্ৰিকেট ইংলিছ গেমৰ দৰে হৈছে আমাৰ ইয়াত খেল একদম জেণ্টেলিটি খেল হৈছে বহুত ভাল খেল হৈছে আমি আশা কৰোঁ প্ৰত্যেক বছৰ আমাৰ এই ডলফিন ক্লাবৰ সৌজন্যত আমি এই খেল চলাই যাব পাৰিম বুলি আমি আশা কৰোঁ আৰু যদি ইয়াৰ পৰা যদি আমি উন্নত কৰিব খোজো আমি ভাবিছোঁ ডলফিন ক্লাবে আমি চিন্তা চৰ্চা কৰি আছোঁ এই টেনিছৰ পৰা আমি খেলটো মানে ডিউজত লৈ যাম বুলি ভাবিছোঁ মানে লেডাৰ ডিউজত লৈ যাম আৰু ডিউজত লৈ গ'লে খেলটো অলপ উচ্চ লেভেলত যাব আৰু কি খেলটো মানে টেনিছ খেলটো মানে কি এটা টেনিছ খেলটো এটা টাইম পাছ খেলৰ দৰে হয়তো সেইকাৰণে আমি এই খেলটো আগবঢ়াই লৈ যাম বুলি ভাবিছোঁ আৰু ডিউজত খেলাব দিম আৰু কি নেক্সট বছৰৰ পৰা অলপ মানে খৰচাটো অলপ বেছি কিন্তু আমি চিন্তা কৰিছোঁ যে নেক্সট বাৰৰ পৰা আমি লেডাৰত লৈ যাম আৰু কি খেলাটো ডিউজত 16টা টিম আমাৰ ইয়াত জইন কৰিছিল 16টা টিমৰ ভিতৰত 2টা টিমে আজি ফাইনেল খেলিছে আৰু কি আমি উইনাৰ টিম কদমতলী 50,000 টাকা দিছোঁ আৰু ৰানাৰ্ছক আমি 30,000 টাকা দিছোঁ উইথ ট্ৰফি আমি চাইকেল ব্ৰহ্ম বসুমতাৰীক ধন্যবাদ জনাম যে তেওঁ আজি আমাৰ এই খেলটো আমাৰ ফাইনেন্স কৰিছে তাৰ কাৰণে এই খেলটো হ'ব স্পন্সৰ কৰিছে এই খেলটো তাৰ কাৰণে আমি পাতিব পাৰিছোঁ তাক আমি বিশেষ ধন্যবাদ যাচিম আৰু